아들 그르버니 소나 피도 아들 그르버니 소나 다음이나能挣住你们的门啦，你好比空着头，面不眨的狗们，面左眨的狗们，慷慨照为眨的狗们，不上不得了，阿拉西眨为眨，西嘎不拿你，中不不土狗们，阿个尔不宁说那皮托。你说那倒霉呐！哎，사마? 마신 누가 돌아올 시가 탈급이야? 사마! 와. 에이, 사마? 에이, 사마? 아, 진짜 배. 시발을 믿으나? 올샤, 르는 자야, 하후 판지만 안에 퇴랑바이? 나 뭘 강아바이 그라빌레이. 나 뭘 강아바이 그. 에이 나 둘 싫다. 비마자바 비바지 시가브라는 거라고. 풍니 단바시로니 시가 뭐그라고 시칼라바 타야. 우리마 월프라우. 마마마메 산마바 있는 운두는 칼랑라. 나의 창공 놈이야. 아이고, 무슨 살라바냐? 누구 다르구나. 누구? 아우죠. 이 형제나게 되는 우리 아비마야. 말에 무자 심어 좀 나고는. 저리 하는 무자 누가야? 아고 밥을 무자 잘라 누구 있는 거야? 저리 무자가 빈마나 저 사고 듣는 안 되나 카이. 너희는 화절리 무장 조팍람 담아서 든든. 다리 해 장난에 릉신안에 파이. 다음은 아홀레 마이로 아지시야. 에이 능아 저. 합 산와들이 마시오 방방 둥타등브라 비시 거족 킬로미터서 둥브라 빌라이 다르마스니 비코 문하네문블라 비니 솔타고 수나네 흩타고 문량은 누아타이 가우려서 दिनै दमाबैसा बेखायनो साना अखाबाराव नांनो मोनैनि जोंनि फारसे ज' दुंखोदों आच्छा नैबे फान्था मेलेमजिबिया बारा सालु सालु गैया बे आं मेजेरनाय आगै सनायखौनो गोसोखांनानै मेथाइ रोजाबनानै सान्दुंखौ गासिबो गावस्रा होजोबनानै नैबे बिखायाव एयार कन्डिसन बायदि गुसु साप्लाय होनां एयार कन्डिसन बायदि नै होथांसै मानसिया नैया गै सनाय बारबोथिया गुमा बिरनाय बायदि बिरबोदोलाय आगै गोसोखौ आंनि सुग्लाय होफैदोलाय बें बेले बेले ब्र बें बेले बेले सेले बेले ब्र नोंजों आंजों जुलि मोनबोला नोमा नोमफानो लेवार जाहोगोन बेलाव जाहोगोन गानलेट जाहोगोन खांखि जाहोगोन नै आगै सना आइ दाखार नोंहा नोंनि नोंखौ मामा मोनगोन जोबोद मोजां मोनगोन जोबोद मोजां मोनगोन नोंबो बे न'आव उन्दैनिफ्राय थाबोदों आंबो बे न'आव उन्दैनिफ्राय थाबोदों नों बायदि फान्थि जुगुमनायखौ
नैबे फाहामथाया एसे गिया मालाय 100% इन्टारेस्ट लाफुनायखौ मा खालामदो आदा माखौ 100% इन्टारेस्ट बुङोमोनलाय नै हामसिन मोनबाय नै जानसिन नै बिखासिन नै गोदनासिन मोनबाय आबास मा सिगोदै गारां नोंनि गाराङा दाउ खौनि गारां बायदि आदा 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 ओइ दाखोर दाखोर हाबाव थांदोंब्लाय नै ओइ दाखोर दाखोर हाब फुंसेमानि माइसा दांनाया माथो बेलाव हाथारखो नोंलाय माबालै आयं बे मोसौ दामब्रि जोख्लिया दुरुं बस'ना फैनानै उफुद्रुक खालामफैदों 100% गोरोन्थि दं बे मोसौ दामब्रिनाव है जाम्बा मोसौ दामब्रियाखि गोरोन्थिखौ बुजिबायो थाङायं बै माइब्रा मोननाव नोमायाव दंहैयो आंखौ लेंहरदों होन दे अ आयंजोखौ जागोन आयंजोला अ मा माइ होनदोंमोनलाय आयं माइब्रा मोननाव बै माइब्रा मोननाव होनना बुंदां अह सौराय एन्थाब जाग्रा हा जाम्बा ना सियान होननांगौ जाखो बेखौलाय उन्दैनिफ्रायनो बहायनो देरबोनाय आहाब्रायाबो खम नंला नोंहा देन खाफाल गेवबायहाय बिहामजो मोनसिगोन नोंहाबो नागिरदो बाल बिहामजोखौनो मोना जाबाय आयंजोलाया आंखौ लेंहरदों होनदों थुदों माबा थांसै खाफाल गैयाहाय जोंहा मा खाफाल गैया जाखो नैबेलाय माथो खाफाल बिलाय बोरो नाखौ दा आयंजोलाया थाब थाङाबा रागा जोंनाया मेगन बेरलाबाय जाबाय थागोन थ' थांसै थुदो हा थाथ'दो दे हा थुदो थ'दो हा माथो लेंहरदोंनो लेंहराबा नों मालायनाव थाबाय थानोसै बाव जिराय ए हनै खावब्लेदा बिहामजो लायनो नागिरदों नालाय बेखौनो एसे खोनासंबोदां नोंहा मालायनि बिहामजो लायनायखौसो खर' साबाय था नोंहा मालाय साननांगौ गैया नामा साननायालाय सानोहाय हा दालाय माथो खालामबावनांगौ जाखो नै बिमा बिहामजो नागिरनांगौबाथ' गन्थं हानायसो बाथ्रा फैगोन बे जोंनाव उन्दैनिफ्रायनो रुवाथि थानानै देरबोनाय सनायखौनो नोंसिनि बाहागि जायोना खुरमा जायोमोनथाय बेखौनो बिहामजो लाखिनो सानदों नों माथो बुङो हा खुरमायालाय गिदिं गिदा गोजानैसो जायो गथ'आलाय खामानि दामानियावलाय मोजांथार हा मोनबालाय लाखिजाया माथो हनै खावब्लेदा दा बिहामजो लायगोन होनबा खुरमासो जायोमोननो आंनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि बिहामजोनि आंखाल जानांबाय आं जेखि जादोला बे बाथ्राखौ जुरिनांगौब्ला जुमरा देवानिनि हेफाजाब लानांसिगोन आबौ जौ लोंनाया खहाबथाराखिसैलै एसे सल' खिथादोलै दे जागोन उनाव फिसौफोर नोंसोरलाय माथो रावबो खिथाथाराब्रा देलै फंबाय नोंना बे सायरि खन्थाइ आवरायदोलाय होनबालाय आवरायनोसैलां एसे मोजां इसोरजों सोरजिजानाय एसे मोजां इसोरजों सोरजिजानाय सोर नों महरनि रानि सिखोला गेलेफैयो आंनि गोसो सिङाव नोंनि महरा हायला हुइला गावदां बिबारनि मोदोमफ्रुनाय नोंनि मोदोमनि गावदां बिबारनि मोदोमफ्रुनाय नोंनि मोदोमनि थानो हाया गोसोआ फाग्ला बोरो नोंनि थरथिंसे अननाय मोनैनि